सोलोंथाइ कर्सनि बेलायाव BA, BSc, BCom, MA, MSc, MCom बायदि कर्सखौ जों बयबो मिथिगौ। गोबां कर्सनि सोमोन्दै जोंनि सुबुंफोरा जोंनि फरायसाफ्रा दिनैसिम मोजाङै मिथिया। जाय कर्सनि सोमोन्दै फरायसाफ्रा मिथियो बेवहायसो सोलोंथाइ लागोन। कर्सनि सोमोन्दै जेबोखौनो मिथियाब्ला बोरै फरायनो, सोर सोलोंथाइ लागोन। दिनै आं नोंथांमोननो फोरमायगोन MBA कर्सनि सोमोन्दै। बे MBA कर्सनि सोमोन्दै जोंनि जोबोर खम सुबुंफ्रा मिथियो। साफा सानै गोरों गोरा सुबुंफ्रा मिथियोब्लाबो जोंनि फरायफुनाय लाइमोनफ्रा जोबोर खम मिथियो। बेखायनो MBA कर्स फरायनाय सुबुङा जोंनि गेजेराव जोबोर खम। दिनै आं नोंथांमोननो फोरमायगोन MBA कर्सनि सोमोन्दै। MBA कर्सआ मा? माबोरै एडमिसन लानो हायो? बबे कलेजाव, इउनिभारसिटियाव MBA फरायनो हायो? MBA फरायोब्ला बेसेबां रां खरसा जायो? MBA फरायनायनि उनाव मा साख्रि मोननो हायो? बेफोरनि गासैनिबो सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना आबुङै मिथिनोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक आरो भिडिअखौ शेयार खालाम। गिबियाव आं नोंथांमोननो फोरमायगोन MBA कर्सआ मा? MBA कर्सआ जादों मोनसे 2 बोसोरनि पोस्ट ग्रेजुएट एबा मास्टार डिग्री कर्स। MBA नि आबुं महरा मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन। बे कर्सनि गेजेरजों गुबुन बिथिङाव बिजनेस आरो मेनेजमेन्टनि सायाव सोलोंथाइ होनाय जायो। फालांगियारि बिथिङाव एबा बिजनेस साइडआव माबोरै जाफुंसार जानो हायो, माबोरै जौगाहोनो हायो, फालांगिजों लोगोसे गुबुन बिथिङाव माबोरै मेनेज खालामनो हायो, बेफोरनि सिस्टेम, ल', इथिक्स बायदिनि सायाव MBA कर्सआव सोलोंथाइ होनाय जायो। बेखायनो MBA कर्स लानाय सुबुंफोरा बिजनेस एबा फालांगि मावनाय, मेनेजमेन्ट खालामनाय बायदियाव एक्सपार्ट जायो आरो बेफोरबायदि सुबुङा गोबाङानो जाफुंसारबो जानो हादों। गाहायै MBA कर्सनि गेजेरजों सासे सुबुङा फाइनान्स, मार्केटिं, इन्टारनेशनेल बिजनेस, बेंकिं, एन्ट्रप्रेन्योरशिप, हेल्थ केयार मेनेजमेन्ट, हिउमेन रिसोर्स मेनेजमेन्ट, ई-कमार्स बायदि आयदा एबा बिथिंनि स्पेसियलिस्ट जानो हायो एबा आखा-फाखा जानो हायो। MBA कर्सआ मोनसे जोबोद गुवार कर्स। बेवहाय गोबां आयदा एबा बिथिङाव सोलोंथाइ होनाय जायो। MBA एबा मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन कर्स फरायनो थाखाय सासे फरायसा एबा बिजाथिया 50% एबा बेनि बांसिन नम्बर लानानै ग्रेजुएशन पास जानाय जानांगोन। जायखिजाया स्ट्रिमनि फरायसायानो MBA कर्सखौ फरायनो हायो। MBA कर्सनि थाखाय कलेज, इउनिभारसिटियाव एडमिसन लानोब्ला एन्ट्रेन्स आनजाद होनांगौ जायो, जेरै मेट, CMAT, CAT बायदि आनजाद होनांगौ जायो। खायसे इउनिभारसिटिया गाव हारसिङैनो एन्ट्रेन्स आनजाद खुङो। एन्ट्रेन्स आनजादाव पास जायोब्ला ग्रुप डिस्कासन, पार्सनेल इन्टारभिउ लानाय जायो। बेफोराव उथ्रिनो हायोब्लानो MBA कर्सआव एडमिसन मोनो। इउनिभारसिटि एबा फसंथान लाना फसंथान एडमिसन प्रसेसा गुबुन जानो हागौ। MBA फरायनो गोसो गुदुं बिथांमोना इउनिभारसिटि, कलेजफोराव थोंजोङै स्लट लानाया गोनां। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन बबे इउनिभारसिटियाव MBA कर्स एबा मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन कर्सखौ लानो हायो। आसामाव डिब्रुगड़ इउनिभारसिटि, गुवाहाटी इउनिभारसिटि, तेजपुर इउनिभारसिटि, आसाम इउनिभारसिटि, आसाम डाउन टाउन इउनिभारसिटि, काजिरङा इउनिभारसिटि, बड'लेण्ड इउनिभारसिटि बायदियाव MBA एबा मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन कर्सखौ लानो हायो। MBA कर्स फरायनायाव बेसेबां रां खरसा जायो? बेनि फी स्ट्राक्चारनि बाथ्रा बुङोब्ला MBA फरायनायाव मोनफ्रोमबो सेमिस्टाराव 30-40 रोजा रांसो खरसा जानो हागौ। बेयो गभर्नमेन्ट इउनिभारसिटिनि फिस। प्राइभेट कलेज, इउनिभारसिटियाव MBA लायोब्ला 2 बोसोराव 2-3 लाख रांसो खरसा जानो हागौ। फसंथान लाना फसंथान फी स्ट्राक्चारा गुबुन जायो। MBA कर्सआ जेरैबायदि बेसेन गोसा, बेखौ लानायाव जेरैबायदि रां खरसा जायो, बेबायदिनो बे कर्सआ आथिखालाव जोबोर बेसेन गोनां एबा डिमान्ड दं। सासे MBA कर्स लानाय फरायसाया गुबुन गभर्नमेन्ट प्राइभेट सेक्टरनि कम्पानिफोराव साख्रि मोननो हायो। सरकारि फसंथानफोराव साख्रि मोननो हायो। मेनेजार, प्रजेक्ट मेनेजार, प्रडाक्ट मेनेजार, कनसालटेन्ट, चिफ फाइनान्सियेल अफिसार, मार्केट रिसार्चार, एडभाइजार बायदि जब एबा साख्रि मोननो हायो सासे MBA कर्स लानाय सुबुङा। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे फैबाय थानाय समाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ थाबैनो नुनो हायो। बेनि थाखाय बेल आइकनखौबो थुनानै ला। गोजोन्थों।